दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय आरो एनडिएफबिनि जि सोमावसारनाय, बेबो एकदम नेहाथ नङा, नंखाय नङा, मोनसे गोजौ थाखोनि दिनै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन जे जोंनि जिथुनाखि जोंनि जि मोनथाय, बेखौ मोननोब्ला राजखान्थिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै, गोथौ सोमोन्दो लाखिनानै, बिनि थाखाय मावसोमनानै खामानि मावथारनांगौ जायो। आंबो दिनै आङो ओरैनो थानानै ओरैनो जुदि जिरायनानै थायोब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा। दिनै रायजो राजाफ्रा आंनि सायाव मोनसे गिदिर आसा मोनसे खालामना दोनदों। गोबाव सोमावसारबाय, 34 इयार्स सोमावसारबाय। जोंनि आफादनि केडारफोर दङ, दिनै बिथांमोनाबो मोनसे मोननायनि माबा मोनसे जाथों, बेखौ साननानै आसा खालामनानै दङ। जों नंबाबो नङाबाबो दैदेनगिरि जानानै दिनै जोंनि मावथिफोरनि, रायजो राजाफोरनि, बिथांमोननि साननायखौ बेसेबां हायो मावफुंनायनि दायथ'आ जोंनाव थानायखाय, रेसपन्सिबिलिटिया जोंनाव दङखाय, आं दिनै सरखारजों थानानै आं दिनै खामानि मावनो थाखाय मोनसे गिदिर मोनसे सिद्धान्त लाबाय, मोनसे थांखि लाबाय। आं दिनै इउपिपिएलआव हाबबाय। आं इउपिपिएलआव थानानै खामानि मावनायनि मोनसे थांखिखौ लानानै आं दिनै बे गिदिर खामानिखौ दिनै मावो। नोंथांनि बिपिएफआ मोनसे समाव खुंथायाव दङमोन। बिथांमोनाबो स्ट्रागोल खालामदों। बिथांमोननि सेक्रिफाइसआबो एसेल' नङामोन। गासैबो सोमावसारनाया राजखान्थिजों मोजां सोमोन्दो दङ, गोथौ सोमोन्दो दङ। जोंनि एनडिएफबिनि सोमावसारनाया थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जोबनायनि लोगो लोगो जों हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, मानसिनि थाखाय जों जेरैखि जाया मावनांगोन। दा भारतीय संबिजितनि सिङाव जि अधिकार दं, बे अधिकारफोरखौ मोनफुंनोब्ला जोङो संगठनफोर नांगोन, आफादफोर नांगोन, राजखान्थियारि दिनै आफादफोर नांगोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि आफाद होननानै बुङोब्ला रिजनेल पार्टि हिसाबै दिनै बिपिएफ दङ, इउपिपिएल दङ। बे मोननैयानो गाहायै दिनै सरखार सालायबोदों। बिपिएफनि उनाव दिनै इउपिपिएलआ सरखार दिनै सालायगासिनो दङ। दिनै जोङो एकर्ड खालामखांनायनि उनाव जोंनि जि अधिकार, संबिजिदारि जि मोनथाय, बेखौ मोननोब्ला जों राजखान्थिजों सोमोन्दो लाखिनांगोन। जों बयबो मिथिखायो, गासैबो मिथियो, गासैबो संबिजिदारि मोनथायखौ मोननोब्ला जोङो पलिटिकेल पार्टिजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनांगौ जायो। जोङो सानदोंमोन आरो आं स्पेसियेलि सानदोंमोन, राजखान्थियारि आफादजों आं थागोन ना थाला, आं राजखान्थियारि आफादाव फैनानै खामानि मावगोन ना मावला। खिन्थु आं नुबाय जे जोंनि जिथुनाखि जों जि मोनथाय, बेखौ मोननोब्ला राजखान्थिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै, गोथौ सोमोन्दो लाखिनानै, बिनि थाखाय मावसोमनानै खामानि मावथारनांगौ जायो। मानो होननानै बुङोब्ला गासैबो जाथायानो, गासैबो हाबाफारियानो दिनै राजखान्थिजोंसो सोमोन्दो दङ। बेनिखायनो जोंनि जौगानाय, जोंनि खारथाय, जोंनि देरहानाय, जोंनि मोनफुंनाया गासैबो राजखान्थिजोंनो जिहेथु जायोखाय, आंबो दिनै आङो ओरैनो जुदि जिरायनानै थायोब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा। दिनै रायजो राजाफ्रा आंनि सायाव मोनसे गिदिर आसा मोनसे खालामना दोनदों। गोबाव सोमावसारबाय, 34 इयार्स सोमावसारबाय। जोंनि आफादनि केडारफोर दङ, दिनै बिथांमोनाबो मोनसे मोननायनि माबा मोनसे जाथों, बेखौ साननानै आसा खालामनानै दङ। जों नंबाबो नङाबाबो दैदेनगिरि जानानै दिनै जोंनि मावथिफोरनि, रायजो राजाफोरनि, बिथांमोननि साननायखौ बेसेबां हायो मावफुंनायनि दायथ'आ जोंनाव थानायखाय, रेसपन्सिबिलिटिया जोंनाव दङखाय, आं दिनै सरखारजों थानानै आं दिनै खामानि मावनो थाखाय मोनसे। गिदिर मोनसे सिद्धान्त लाबाय, मोनसे थांखि लाबाय। आरो आं सानदों, आंहा फोथायनाय दङ, दा बेबायदि सरखारजों थानानै आंनि जि साननाय, आं जि मावनो गोसो जादोंमोन, बेखौ एसेबाबो मावफुंनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दिनै सोमजिदों। बेनिखायनो आं दिनै इउपिपिएलआव हाबबाय। आं इउपिपिएलआव थानानै खामानि मावनायनि मोनसे थांखिखौ लानानै आं दिनै बे गिदिर खामानिखौ दिनै मावबाय। नोंथांनि दिनै मोनसे बर'फोरनि गेजेराव जिहेथु राजखान्थियारि हिसाबै पार्टिया मोननैल'। बिपिएफआ मोनसे समाव खुंथायाव दङमोन, बिथांमोनाबो स्ट्रागोल खालामदों, बिथांमोननि सेक्रिफाइसआबो एसेल' नङामोन। दिनै बेबायदिनो दिनै मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय आरो एनडिएफबिनि जि सोमावसारनाय, बेबो एकदम नेहाथ नङा, नंखाय नङा, मोनसे गोजौ थाखोनि दिनै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन। आरो बे सोमावसारनाया मोनसे डाइनामिक साननायजों दैदेनगिरिफोरजों दिनै बे इउपिपिएल आफादावबो दिनै दङखाय आरो बेबायदि मोनसे थासारिजों दिनै बे थासारिखौ जों दिनै नुदों। आरो जिहेथु दासिमहालागै इउपिपिएलआ सरकाराव दङ, दिनै 4.5 बोसोर जाबाय। जोङो मानसिफोरनि जि एक्सपेक्टेसन, जि मोनसे आसा खालामनाय, बियो बांद्राय दिनै जायो, बे थार बाथ्रा। आरो दिनै बेखौ मावफुंनायाबो सरखारनि बाथ्रा। खिन्थु दिनै खम समनि गेजेराव मोनसे पार्टिया, मोनसे गोदान पार्टिया आरो बे गोदान सरकारा खेबसेयावनो गासैबो मावफुंजोबनो हागोन, बे दिनै सम्भब जाया। बिपिएफ, बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट, बिथांमोनाबो दिनै 15-17 बोसोर दिनै रायजो सालायदों। बे 10 बोसोराव बिथांमोनाबो थोजासे गावसोरनि साननायखौ मावफुंनो हायाखैमोन। बिनि उनावसो दिनै बिथांमोनाबो फारि फारि खामानि मावनो हादों। दिनै इउपिपिएलआ बे 4.5 बोसोराव बहुद मावनांगौ दङ, बेखौ मावजोबनो हायाखै। आरोबाव जुदि खेबसे रायजो राजाफ्रा मेगन मेसेबनानै बे मोनसे दोलोखौ सापर्ट खालामोबा, नेक्स्ट जि मोनसे फैबाय थानाय इलेकसन, बेवहाय देरहाहोनो हायोब्ला, जि मोनसे भिजन दं, जि मोनसे मिसन दं, बेफोरखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानदों। आरो बेबायदि खाबुखौ दिनै आङो सानदों रायजो राजाफ्रा होबावगोन। आरो आं बेखौबो आपिल खालामदों, रायजो राजाफ्रा बे गिदिर मोनसे साननाय हनाय, थांखि, हाबाफारि मावफुंनो लानाय बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि आसा आखांखिया, बेखौ जाफुंहोनोब्ला दिनै आरोबाव खेबसे इउपिपिएल पार्टिखौनो ज' ज' जाजाय सापर्ट खालामनानै लानानै फैनांगोन, देरहाहोनांगोन, सरकाराव फज'फिननायनि खामानि मावनांगोन। आं बेखौ सानदों। आरो बेबायदि जायोब्ला, जोंनि रायजो राजाफोरनि थांखिया बिदिनो जायोब्ला, बर'फ्रा मोनसे गोजौ थाखोआव दिनै गाखोबोनो हागोन, आंहा बेखौ फोथायनाय दं।